जाखादो सेक्स जाखादो सेक्स जादो बा दे जानायालाय जाबाय आरो फै हाय लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसे इन्ट्रेस्ट जागोन दै लोगोफोर एसे फानि टाइपनि जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलाङोबा इन्ट्रेस्ट मोनगोन आरो दै माने नैबे आब'आ गावनि गोसोथोनायखौ मोनैनि ओरैबायदि फाग्लि जादों माने माने सासे सेंग्रानि थाखाय सासे सिख्लाया बिराद उत्पात लोंनानै आं बिखौ मोनाब्ला थैगोनलै हाब मानो थैनांगौ जाखो नोंलाय आब' मानो थैनांगौ जाखो एथ'बां सेंग्रानि अभाब जादों नोंहा सोदोमस्रि नोंनो रायलायना होदोना सोदोमस्रि आं बिखौ मोनाब्ला थैगोन ओइ आब' सोदोमस्रिया मालाय मोजां मोननाय दंखायो नोंनि थाखाय बियो माथा मारिबाय थाया मिथिबायना आंखौ मानो गारखो बियो आंखौ दागारथों आरे आब' नों ओरैनो गारजायाखै नों लोंनायखौ एसे खमाय अब्लानो नोंखौ लाफिनगोन गुमैया मिथिबाय दा आब'आ जानो हागौ एसे मदापि टाइपनिलै माने बांद्राय लोङो नों आब' बिनिखायनो नोंखौ गारदों बियो मिथिबाय हो बुंफिनलाय खनसे बुंफिनलाय अरे कहना क्या चाहते हो आच्छा बिदिसो नामा खोथाया दासो मोजाङै खोनाबाय आं मायबा नुजाबा नुजाथो आं जेबो साना आंनो माथ्र बेखौल' नांफिनगौ हौवाखौल' नांफिनगौ आंनो बाखि जियानो जा ना तेरे पास कोई और रास्ता है आं थैगोन हा बे दुनियायाव सेंग्रानि अभाब गैयालै आब' बिखौ बाद होदो नों गोदानखौनो फसायदो गोदान सासे नागिरदो नोङो समझ रहे हो आप समझ रहे हो गारियाव थादों बयबो रं लास्टम गिरु बारुलै आयु मा खालामदो आरो कि जाने बर' गथा लादै जेनेबा जानायालाय जानाय नोंसोर नोंबालाय मबा खोनादोंबालाय बेयावनो बा फैनायाव नोंसोरलाय मबा खोनादोंबालाय बेयावनो आरो ना नोङा खालामनो सोर बिनाय बिनाय ना नों होनाय इनो बिदोंमोन आं ओमफ्राय नों होबाय ओमफ्राय आं बिदिनो थाङा होनदोंमोन आं ओमफ्राय इयाव लिंदों ओमफ्राय आं माने मा खालामनो बिबाय माने होना होबाय न माथो दंबावोखाय बास ओमफ्राय जाखादोना सेक्सआ जाखादोना पुरा सेक्स जादो बा ओमफ्राय बिना लोगोना बिनानाव ना बिब' मिथिया बिजों दा जाय भिडिअ खालामदों बे मा बुंदों नाय दे जानायालाय जाबाय आरो फै दे जाबायबा जाबाय दे जेबो नंला फैदो बास बेनोसै आरोना माने गोसोबायदि मोजां मोननायफोरजों गोसोबायदि सेक्स खालामदों गोसोबायदि लोगो हमलायदों किस खालामलायदों बेफोरखौ माने भिडिअ खालामनानै हगारना होदों बास ना बेनोसै आरो माने बेफोरबायदि खालामना मा मोनखो नोंसोरलाय ओरैनो बेखारनो मालायफोरजों एथ' भाइरेल खालामजायो बेफोरखौ मिथिखानानैबो आरो बिदि नोंसोरो माने सेक्सबो जागोन लोगोसे बिदि भिडिअ खालामला बायनानै लागोन ना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट खालामदो आरो शेयारबो खालामनो दाबाव